बयनिसिमबो दिनै आङो एग पकरा बानायनो नागिरदों माबायदि जागोन जेबो आइडिया गैया नो आइडिया माबायदि जागोन खिन्थु आङो गावनि हाजासेखौ नाजानो सेस्था खालामगोन गोथाव बानायनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय जों नै गामाखालि लोगोफोरजों जोङो मम' चावमिन गोसोबायदि जानो हायोमोन जोङो दाथ' नै दखानजों गैयैजों माजों आरो बिनि सायाव लकडाउन आरो कर'ना बोथोर थांनोबो हाला फैनोबो हाला ओंखायनो आं मा सानदों जिहेतु न'आव दङ बेखौनो बानायनानै जाजोबसै होननानै अफायथ' गैला आरो नै बेलासियाव नै गरमजों माजों संनो जा बायो उन्दुनासो थानो लुगैयो आंनाथ' बिसिनाव दोखा डाइरेक्ट मालायखौ मिथिया आंना बिसिनाव दोखा डाइरेक्ट दाबो आं बे भिडिअखौ दा फैनो जाखो दा नै भिडिअखौ आङो 5 अक्ट'आवसो बानायनाय जादों इभिनिंआव माने बेलासियाव जा बायो गरमजों माजों सान्दुंजों माजों आंना बिसिनाव दो थांखायो आंनाथ' मालायखौ मिथिया जायखिजाया बिसिनाव दो थांखायो ओंखायनो आं बे भिडिअखौ दा इभिनिंआवसो बानायदों आरोना जाय आंजों एफबिआव फ्रेन्ड बिसोर नुखागोन जानो हागौ आङो एफबिआव जाहैनो पस्ट हरगोन होननानै माने थानो हाया आङो माने नै बे दालाय अमा सावनाय ओमफ्राय बे नाथुर आयै गोथाव आरो बिनि सायाव मोनजाबावला लुगैनानै आं शेयार खालामथारो आखाइया मानखायो आंना शेयार खालामनो ओमफ्राय शेयार खालामथारो आङो जेबो नङा जानांगौसो जानाया जोंनि देहानि थाखाय मोजांसो बाट अभार नङा लिमिटाव जानांगौ आरो ओमफ्राय दा बायदियाव नै सिटुवेसना गाज्रिसिन दा जों बायदि ओंखारनोबो हाया माबो हाया आरो ओंखारनांखाया आरोना माने जोंनि थाखाय बेसेबां जों न'आव थागोन बेसेबां जोंनि थाखाय सेफटि आरो जोंनि थाखाय मोजां आरो ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा थुदो नै लोगोफोरजों दा मा नांगौ बेखौ लायनोसै जोंनो नांगौ मयदाजों बेसनजों नांगौ जोंनो ओमफ्राय नै जोंना बाबाया माने थांबाय थानो बायो दखानाव दा बोथोरा मोजां नङाना ओंखायनो बाबाया इदि गासिबो नांगौखिनिखौ न'नि नांगौखिनिखौ खरसाफोरखौ लायनानै दोनफैजोबखायो इदिनो बाबाया माने थांबाय थानोबो थिग नङाना बोथोरा ओंखायनो बाबाया बिदि लायनानै दोनफैजोबखायो ओमफ्राय दा नै जोङो मयदाजों बेसनजोंखौ लानोसै लानानै जोङो बेजोंनो खालामनांगौ नालाय ओंखायनो थ'दो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय दावदै दैनिखौ जिरनानै माने जों मानो दैनिल' खालामदों होनबा आबैजों आंजोंल' नालाय मामि बाबाया गैया मिरामिससो दिनै जाया खिन्थु जों जायो आबैजों आंजों ओंखायनो नै दावदै मोननैयानो मेरला आरो माने बेखौ आरो मोनसेखौ खावसे माने मोनसेयावनो मोनब्रैखा नालाय मेरला थैयो आरो ओंखायनो जों दैनिल' खालामदों आबैजों आंजों जानो थाखाय ओमफ्राय नै लोगोफोर जोङो ओरै साइडआव सामब्राम लाखाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर दङ सामब्राम गुफुरखौ पेस्ट खालामना लानांगौ दे ओमफ्राय बानलु दङ जिरा मस्ला गासिबो दंजोबो आरो ओमफ्राय मयदा बेसन गासिबो दा लगायलांसै बेखौ आं नोंसिनि लोगोफोर स्टेप बाय स्टेप खोन्थाना लाजोबखागोन फारि फारि होमबा नायलांबाय थादो लोगोफोर नै दा जोङो बेखौ मोनसे प्लेट गिदिराव लानानै आङो बेसनजों मयदाजोंखौ आङो होबाय ओमफ्राय दा बेखौ फारि फारि लगायलांजोबसै सामब्राम मोनसेनो एसे ओमफ्राय सामब्राम गुफुर दङ रसुन ना मा होनो हारसानि रसुन ओमफ्राय नै संख्रि दङ जिरा दङ जिराथ' नङा माबा हालदै दङ हालदै ओमफ्राय दुनिया पाउदार दङ जोंनाव बेखौ होबाय आङो मोनामनायनि गोथावनो ओमफ्राय बानलु गोरान दङ बे दङ बे मामोनथाय जिरा मस्लामोन बियो मस्ला हालदै ओमफ्राय संख्रि ओमफ्राय माबा बानलु गोरान दे बेफोरखौ होआबाबो जायो आरो सिम्पोल जानो लुगैनायबा सिम्पोल जायो जायखिजाया आं होनाय नायदों आरो मादि जायो नायनोसै ओमफ्राय नै साराया दुंबायमोन नालाय जों थावखौ सेरनानै होबाय आरो ओमफ्राय आङो आखाइजों दांनो बानानै आङो नै खोस्लिजों होदोंमोन आङो जा लदाय जाखाबायना नै ओमफ्राय जानो माने टेस्ट जाया इदिया जेबो साइज गैयाना टेस्ट जाया ओंखायनो मामिखौ खालामहोबाय आङो दांनो बानायजों मानायजों ओंखायनो मामिखौ खालामना होबाय आङो बे आंनि मोननै लदाय थाबाय आरो दा थेवब्लाबो ओमफ्राय मामिनि मोना जा मोजां खालामो माने बिसोर एक्सपार्टबो जाबाय नालाय नै जा मोजां नै फिसा जा मोजां खालामो जानोबो गोथाव मोनो आरो माने बै लदाय नालाय थावनायबो मोनला माबो मोनला ओंखायनो नै मामिया
गावनि आखाइजों खालामना होबाय आरो मोनबायानो नै जोंना एग पकराया दा बेखौ एसे ब्राउन ब्राउन खालामनानै खांनानै जानोसै दा नै जों जाजेननो नागिरबाय मोनबायानो जों जानोसै नै आबै माब्रै जानाय